जोंनि बर'नि गेजेराव उदखारि सानबो फालिग्रा दं। गासै बर' रायजो राजाखौ आरोबाव फिन बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनैहाय आं माखासे टेररिस्टनि बारै आं माखासे खोथाखौ रायलायनो। टेररिस्ट माने जोंनि बर'नि गेजेराव टेररिस्ट डे बेखौबो फालिजेनबाय नामा? आं माखासे निउज पर्टेलफ्रावबो नुनो मोनदों उदखारि सान। दाखालि जिहेतु mahariari afad जिहेतु बेफोरो udkari सान फालिदों। बावहाय आंहा बुंनांगौआ एसे बेखौनो लुबैदों, जों गावखौनो गाव मानो उदखारि होननानै बुंना लानो गोनां जादों आरो जोंनि mahariari afadफ्राबो मानो बेफोरबायदि उदखारि सान फालिलायनो गोनां जाखो? उदखारिनि जायगायाव जुदि टेररिस्टनि जायगायाव जुदि माबा मोनसे मुं होनानै जुदि फालियोमोनबा मोजां जागौमोन होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला उदखारि सान फालिनाय माने खुंनाय बेखौ इनडाइरेक्टलि सोरखौ बाहायदों? एनडिएफबिफोरखौ बाहायनाय जादों आरोखि। बिदिब्ला जों बर' एनडिएफबियानो जुदि गासैबो जुदि उदखारि गोजाब्ला, गाज्रि जुगथारब्ला बर' रायजो राजायाथ' एथ'राब बोजबनायबो नङामोन, खाथियाव बोजबनानैबो लानाय नङामोन। जों बे उदखारि सानखौ गुबुन सोदोबाव बाहायोब्ला मोजां जागौमोन होननानै आं सानो। खारन बेखौ आं सोरबा सासेजोंल' सावरायाखै। जे दिना खालि उदखारि सान फालिदों होमबा खालिनो आङो बे दिनाव खालि गोसो गाज्रि मोनदों, दुखु मोनदों। हयथ' बाय मिस्टेक माबा मोनसेयाव बेफोरबायदिया जालांबाय, आं बेफोरखौ हमथाबबाय थानो नांला। खिन्थु खहाया बै समावहाय गोबाङानो, खहाया सोरबा सासेल' जायाखै, सोरबा आफादाल'नो जायाखै। एनडिएफबियाबो जादों, बिएलटिआबो जादों, आबसुआबो जादों, पिटिसिआबो जादों, बनसुआबो जादों, सोरबा सोरबा। बे समावथ' बनसु तनसु गैया, बनसु तनसुआथ' मैया दाखालिसो, बनसु आफादाथ' मैया दाखालिसो ओंखारनाय। जेखियानो जादा बिएसइउआबो बारा गोबाव जायाखै ओंखारनाया। बुंजाथाव होनना बुङोबा आबसुआबो, आबसु, एनडिएफबि, बिएलटि, पिटिसि बे समाव रावजोंबो नङा, गावजों गावनो खहा जादलायदों आरोखि बै समावहाय। खिन्थु बिनि उनावबो दा उदखारि सान होननाय जायगायाव जुदि गुबुन सोदोब बाहायोमोनबा आं मोजां जागौमोन होननानै सानदों। खारन बावहाय दिनै सोरखौबा टेररिस्ट बा उदखारि मा होननाय लगे लगे गावनि बिदा फंबायखौनो खालामना लादों होननानै आंबो सानो आरोखि। खारन गावनि बिदा फंबायखौनो जुदि उदखारि होननानै बुङोब्ला, गावनि बिदा फंबायखौनो, गावनि न'नि मानसिखौनो जुदि टेररिस्ट होननानै जुदि बुंलायोब्ला माब्रै जानो? होनबाथ' जों गुबुन ट्राइबा बा गुबुन माहारिया, गुबुन हारिया बिसोरो जोंखौ मा खाबु मोनगोन आरो चान्स मोनगोन? खारन जोंनियानो चान्सआ होनानै लाबाय थायो। जोंनि जेसेबां बर'नि मा होननानै बुङो बिदि आफाद बा mahariari आफाद बा गुबुन गुबुन आफादफोर, दल संगठनफोर जोंनि बर'नि गेजेरावथ' सोरबा सासे आबसुखौ थांखिनाबोथ' लाब गैया। आबसुनि अनगायैबो गुबुन गुबुन संगठन दङ। बेफोरबायदि आरोखि। बैसोरबायदियाबोथ' दिनै खाबु होना लानायखौसो नुनो मोनदों आरोखि। खिन्थु बेफोरबायदिनि जायगायावहाय आं सानो गुबुन मोनसे सोदोबाव बाहायलायोबा मोजां जागौमोन आरो माने गुबुन मोनसे सोदोब लानानै बाहायलायोमोनबा मोजां जागौमोन होननानै आं सानो। नंगौ, आंनि बिदा थैयोब्लाबो आं गोबां खोथा होनगोन, बा आंनि फंबाय बा आंनि न'खरनि माबा मोनसे जुदि खहा जायोब्ला आंबो बुंखागोन। खिन्थु थेवबो सोदोबखौ जोंनि बर'नि गेजेरावथ' एफाराब रोङि मानसिफोरथ' गैयाना, दङना। बेफोरनि जायगायाव जोङो माबा मोनसे जुदि उदखार सोदोब बा टेररिस्ट सोदोबफोरखौ जुदि बाहायोबा दिनैनि बे गुबुन हारिया, आं बुंनो थाङा गुबुनखौ मा बुंनो, दिनै जोंनि बर'नि mahariari आफादखौ सासे हारसा बुरैया एथ' लेथ्रा बाहायदों, जों दुखु मोनदों। जोंनि बर'निनो आफाद आबसुखौ दिनैहाय एफा लेथ्रा बुंनायखौ आं बिराद दुखु मोनदों। हारसा बुरैयालाय, बे हारसालाय सोर? आबसुनि बिसयलाय मा मोनथिगौ? एबो मिथिया, बिबो मिथिया। दिनै आबसुनि सिङाव हाबनानै आबसुनि दैदेनगिरिफोरा बिदिनो लेथ्रा लेंगुवेज बाहायनाय, सोर बिलाय?
बेफोरो जोंनि गावबा गावनो चान्सखौ बा बुंनायनि खाबुखौ होलायनानै लादों होननानै आं सानो नाथाय बेफोरखौ खाबुखौ होआलाफानो बेबायदि बुंनो चान्स होआलाफानो नैबे सोदोबावहाय जायखौ उदखार सोदोब बा उदखारि सोदोब टेररिस्ट दे होननानैबो मानिनाय जादों जों निउज पर्टेलफ्रावबो गोबाङावनो नुदों माने कयेकजननिब्लाथ' आं सानो मालाबा आं सानो एनडिएफबि आफादानो बिराद गाज्रिथारमार नामा बे खोथाखौ सानो आरोखि आङो जोंफोरनिखौ ओरैबायदि दिनैसिमबो सोरबा एलार्जि जायो एनडिएफबि होननानै बुङोबा एक्स एनडिएफबि होननानै बुङोबा गोबां मानसियानो एलार्जि जायो किन्तु जोंनियावहाय दैदेनगिरिफ्रानो एलार्जि जायो माखासे बुस्थुफोरखौ बुंनो सानब्लाबो मालाबा आं बेफोरखौ अपेनलि बुंगोन आं खोथाफोरखौ दिनै कयेकटाखौ एसे मा खालामनानै दोनदों खारन बुङोब्लाबो बिसोरो दुखुआ मोनो आं गोबां भिडिअ खालामबाय गोबां बुंबोबाय किन्तु बिथांमोनावनो इनडाइरेक्टलिनो खोथायाखौ आंनियावनो हरफिनो आरोखि दा हरबाबो नांजाया जुदि बेफोरबायदि नैबे उदखार बा टेररिस्ट सोदोबनि खोथा बुंनायावहाय बिथांमोना जुदि आंखौ जेल हरोबा जेबो गिदिर बाथ्रा नङा बेफोरो आं रोंनानै फैगोन आरो सोलोंनाबो फैगोन आङो बेफोरबायदि आरोखि बा सोरबायाथ' केस होनायाव गिदिर बाथ्रा नङा होनो हागोन ओमफ्राय सिफायनायावसो नों आंहानो प्रब्लेमा मोनगोन आरोखि दिनैहाय बेफोरबायदि सोदोबावहाय आं सानो नेक्स्ट बारनिफ्राय बा उदखारि सोदोब बा टेररिस्ट सोदोबखौ जोङो बाहायलायाबा मोजां जागोन होननानै आं सानो किन्तु दिनैनि दिनावहाय जों गुबुन हारिखौ गुबुनखौ माने असमियाफ्रानो दिनै हारसाफ्रानो आसामनि हारसाफ्रानो जोंफोर बर'खौ माबायदि नोजोराव नायगासिनो दं गुबुन एंगेल गुबुन खेथ्रआवहाय जों माने बिराद जौगाबाय बा बिराद डेभेलप जाबाय उन्नति जाबाय गिदिर हारि बेफोरबायदि साननानै लायो नङा गिदिर नङा बिराद उन्नति हारि नङा जोङो दासिमबो एकदम उन्दै थाखोनिनो मानसि आं सानो बेफोरखौ गिदिर मानसि सानलायालाफानो जों उन्दैयावनो जे दं आरो जोंनि साननाय हनायफ्राबो दिनैसिमबो जे फिसा माबायावनो दङ फिसा माइन्डआवनो दङ दिनै आं माबा मोनसे मावनो थांगोन आं दिनै सोरखौबा मिडियानि सिगाङाव बायदिसिना खोथा बुंगोन आरो बिबो बै सासेखौ खोथाखौ बुंगोन बेफोरबायदि आरोखि किन्तु बेफोरबायदिनि खेथ्रनिफ्राय डाइरेक्ट नङाब्लाबो इनडाइरेक्टलि जों माबा मोनसे मावनो थाङोब्ला माबाफ्रा जानानै रेडि माने आं माखौ बुंगोन आं बैयाव थांनानै मा खोथाखौ लानानै बुंगोन बेखौ रेडि जानानै थांनाया मोजां जों बर' हारिखौथ' गुबुन हारिया गुबुन सोदोबजों लेथ्रा राव बाहायदों अन्तत एनडिएफबिखौ बाहायनाय लोगो लोगोनो एक्स एनडिएफबिफोरखौ बाहायनाय लोगो लोगोनो दिनै बर' समस्त गासै बर' रायजो राजाखौ बाहायनाय बायदिखौ नुनो मोनो किन्तु जोंनियावहाय आं दहायनिफ्राय बुंबाय थादों बे उदखारि सोदोब बाहायनायावबा किन्तु जों सोरखौबा सासे बुंनायावनो जों गावखौनो गोजौ खुदै गारदों गावनि मोखाङावनो गोग्लैफिनदों होननाय मोनसे सोदोबा दङ नालाय गाहायाव नायनानै गार नोंनि आथिङावनो गोग्लैगोन होननायफोर बायदिसो जानानै दं आरोखि बे रावफोरखौ किन्तु आंनो बै मोनसे सोदोबखौ टेररिस्ट सोदोब उदखारि सोदोब बेखौ नों आंहानो बाहायजेनदों नालाय ओंखायनो जों गुबुन हारियाबो गुबुन हारि पर्टेलफोराबो जोंखौथ' आरो मा होनखायोआनोसै बर' हारि माने बायदिसिना जायनि जाहोनाव गोदोबो सार जेनेरेल सेक्रेटारि गबिन्द सारा बिथाङानो बुंदोंमोन राजाफ्रा जोंनिया असुरनो दानबनो बायदिसिना नाम महिरंग दानबनो माबा माबि बेफोरनि बारै आं बारा रोंजोबा दे सरि आं खमा बियो बेफोरबायदि नाम मोननाया आरोखि दा बेफोरबायदि जों नाम मोनलाया बेफोरबायदि जेखियानो जादोला दिनै टेररिस्ट आरो उदखारि सोदोबनि बारै माखासे खोथाखौ बुंबाय आरोबाव जाहाथे फिन
बेफोरबायदि बुंफिनलाया खारन दिनैहाय बे उदखारि सोदोब टेररिस्ट सोदोब बेफोर सोरबा सासेनाव नङा सोरबा सासेनाव गाज्रि आघात होयो गोसोआव आघात होयो बा सोरबा सासेनावहाय आंनियावथ' नङा जोंथ' आरो माथोबाव जोंथ' फिसा फिसौ मानसि जेबो दाम गैयि मानसि एक फोथानि दाम गैयि मानसि जोंफोर ओंखायनो जायफोरनि गोसोआव उदखारि सोदोबखौ बाहायजाया जायनि थाखाय बे टेररिस्ट सोदोबखौ बाहायनो नाङा आं सानो नेक्स्ट बाराव उदखारि टेररिस्ट होननानै जुदि बुङोब्ला बावहाय सेकेन्ड टाइम अफ्रिया रि होफिनखागोन बिनि प्रटेक्टखौ होफिनगोन आरोखि थैयाब्ला आरोखि दै आं बेखिनि खोथाखौ आं सिदा सिदि बुंखादों मानो होननानै बुङोब्ला जों बर'खौनो होनना लानायफोरबायदि जादों आरोखि गुबुन एंगेलाव नायोब्ला नोंथांमोनाथ' सोरबा सोरबायाथ' दिनै उदखारि सोदोब बाहायनाय टेररिस्ट सोदोब बाहायनायावहाय खिन्थु मोजां बायदिखौ नुदों आं दिनै बिसोरखौ टेररिस्ट खालामनो हाबाय बिराद मोजां मोनदों बे नङा बे जानो हाया खिन्थु टेररिस्टखौ नोंनि फिसाखौनो होनना लानाय जादों नोंनि न'खरनि मानसिखौनो उदखारि होननानै बाहायना लानाय जादों गोजौ खुदै गार नोंनि मोखां गोग्लैगोन बास बेखिनियावनो आरोखि थ' दिनैहाय बेखिनिखौनो उदखारि सोदोबावहाय बेखिनि खोथाखौनोल' लाबोनाय जादोंमोन आरोबाव नांनायावथ' गोबां रोखोमनि नांनायावथ' गोबां रोखोम नांनायनि बारै दान्दिसे 1 मिनिट नांनायनि बारैथ' आरो माथो होनबावनाय नों माबा मोनसे बिनो थांदोंब्ला नों थैबो होनांगोन जिउबो होनांगोन मा जियाल' बा मा माबाल' बेथ' जाखिनि नांनाय बे सुरुवात जागायजेननाय बे जागायजेननाय आरोखि ओंखायनो माबा मोनसे बिनो थांनायावथ' आं माबा मोनसे होनांगोन आरो आं माबा मोनसे गथायनांगोन बेफोरबायदिसो आं माबा मोनसे होआबा आं माबा मोनसेखौ मोनफिननाय गैया बे सोना दोनजानायल' नङा जिउबो होनांगोन थैबो होनांगोन गासैखौबो होजोबनांगोन आरोखि सेक्रिफाइस होनना बुंदों माखौ जायखौ बुंदों बेफोरबायदि नांनायावहाय गोबां रोखोमनि जानानै फैयो गोबां गिदिर गिदिर अखा हागोन गिदिर गिदिर बारहुंखा बारगोन बेफोर गिदिर बाथ्रा नङा थ' आं भिडिअखौ गोलाव खालामनाय जाबाय बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जय बर' हारिनि